बेयावनो बड'लेण्ड रादाबखौ धन्यबाद होग्रोबाय साबायखर बावग्रोबाय फैनायनि थाखाय बेयाव पिकनिक गोदान बोसोर 1 जानुवारिनि थाखाय आं गासैनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ बावहरबाय बेयाव पिकनिक जानो फैयो बिदिनो प्रत्येक बोसोरावनो फैयो दा दिनैबो बेबायदिनो बहुत मानसि जादों बहुत मानसि फैदों बहुत फैबाय बबे जायगानि फैसै प्राय गुवाहाटीनिबो फैयो मुसलपुर तेजपुर मंगलदै बहुत गोजान गोजान दाब दाब जायगानिफ्राय फैयो बे पिकनिक जानायनि अनगायै आरो नायथावना मा जिनिस बेयावथ' बेहेके बे हाजो आरो दैसा ओमफ्राय भुटान अरुणाचल बे मोनथाम खना अर्थात आसाम अरुणाचल भुटान लोगोसे बे दोङो